Handang tadi, go. दिनैनि ओंख्रि ना फ्राय नै गाइस ना एवना लाबाय नाखौ बे मैथायाव संगोन आरोना नै मैथायाव होगोन नै मैथा ओमफ्राय दाउजों आलु नै एखैजा दाउजों आलु बेबो रोसि नै दाउजों आलु इयो एवफ्रामनानै आलु होबाय रोसि खालामबाय नै इयो मैथा बे मैथायाव बे नाखौ होगोन आरोना नै जानोसै नै गाइस जानोसै आङो दायो बया गोथाव आलुजों दाउ ओमफ्राय जोंबो नाजों मैथा संनायखौ गाबोन फुङावसो जासिगोन आरोना मोननै जाला होननानै दोनबाय मोननै जाबा लस जागोन ना ओंखायनो माने फुङाव जानो दोनबाय आरोना नाखौ नाजों मैथा संखानानै दोनबाय गाबोन गुदुं खालामनानै जानोसै गोखा ओमफ्राय गुसेंग्रा होफादोंमोन आरो आं मासे मोननानै बेदर एवनायाव ओमफ्राय दा गुसेंग्राखौ जाबाय आरो ना खिसि गाराखै जेबो गाराखै आंल' गारदों आं जानायखौ एसे गोलाव दिन्थिला लोगोफोर बेयावनो दोनथ'नोसै आरोना बारा गोलाव बानायनो बायो